बनसिनजोब्बाय माथो ना तो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फुड ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ तो लोगोफोर आङो भिडिअ बानायगोन ना बानायला बिराद कनफिउज जादों होन्दोंमोन ना थ' कनफिउज बिराद सानबाय आङो थ' नायनोसै बेनि उनाव गावनो साननानै मोनबाय जेनेबा जे जियानो जाथोंसै भिउस फैदा फै भिडिअखौ ओरैनो थासान्दि जेनेबा बानायबायानो थानोसै नोंथांमोननि थाखायबो नोंथांमोना जायफोरा आंखौ नायदों दायो एसे एनैब्लाबो थ' नोंथांमोननि थाखाय आं बानायनो होननानै आं सानदों आरोना थ' ओंखायनो बानायफिनबाय दिनै ब्लग बानायदों थ' नायलांबाय थादो जोबजासिम थ' आङो बेथिं नै रैथिमा दालिंखौ लाबाय ओमफ्राय आंजों दङ लोगो सासे गामिनि ओमफ्राय जोङो दंग'फाराव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेयाव जोंहानि आमाइ जेनेबा जोंहानि आइनि बिदा आरोना बियो एक्सुवेलि मा बुंनो नङा होमबा खायसे खायसे लोंनाया ओरैबायदि डेन्जार जायो माने गाव पाताखौनो मोना होनबा मा जायो लोंनायजोंनो ओमफ्राय दायो लोंनाया अभार जाबाय लिभार सिभार थांबायबो खोमा मानसिया थ' दा बारा जादोंना आरोना दिनै सायाव थांनोबो हानाय थानोबो हानाय थ' बेफोरखौ आं बिदि बुंनाङामोन खिन्थु माथो बुंनो नङा होमबा लोंनानै अभार जाबाय थ' लोंनायजों लिभाराथ' थांखाबायनो खोमा थ' बेनिखायनो दिनै बाराबो जादों दा गेरान्टि गैया होननाय बायदि खोनाबाय थादों थ' ओंखायनो एसे नायनो थांनि जोंबो जोंहानि मादारा थांनानै दंखायो दहायनो थ' आंबो एसे नायनानै फैनि आरोना दायो थ' थांनि जोंबो गाइस आं गारिखौ लादों नोंथांमोना सोरबा सानलायगोन आंखौ जेनेबा सोरबा माबा मोनसे प्रब्लेम जादों बेमार जादों नोंहा माने मिनि भिडिअ बानायनाय बिदि होननानै बुंनो हागौ सोरबा खिन्थु आंनि एक्सप्रेसनानो बेनो खादो गाइस आं बिदिनो बानायखायो भिडिअखौ माबा मोनसे गाव डाइरेक्ट बेमार जानाय होनबा बेलेग खोथा खिन्थु बेना बेमारा जेनेबा गावनो बानायना लानाय बायदि अभार लोंनानै जानाय बियो बेखौलाय माथो बुंनो नङा होमबा गाइस थ' जोंबो नायनो थांनि ओंखायनो थ' नोंथांमोननोबो देखायगोन नोंथांमोना जोबजासिम नायदो लोंनायनि बेमारा माबायदि जायो आरोना दे थ' लोगोफोर जों बिदिबा थांबाय थानोसै ओमफ्राय नै गारिया आंना रैथिमा दालिंआ लानोसै थांसै बारा गोजान नङा खाथियावनो जायगायावनो दे नायलांबाय थादो बनसिनजोब्बाय माथो ना मा जाखो थैबाय मा ए थ' गाइस बेड लाक जोङो थांनानै फैफिननांबाय मानो होनबा आं जाय बाथ्राखौ बुंनो थांदोंमोन जेनेबा मानसियाथ' थांबाय खोमा दालासि गोजौआव होननाया थ' थैमारबाय आरोना मानसिया थ' नोंथांमोना रिजनखौ मिथिनो लुगैदों खोमा थ' बेनि लोंनाय डेटआ खमबाबो दिनैसिमालासे जाबायनोदांलै 30-40 इयार्ससो जाबायानो खोमा बेनि लोंनायनि माबायानो आरोना इयार्सआनो थ' बिदियाव सोर लिभाराथ' थाखाया नङा होमबा गाइस थ' लोंनायजों थांबाय होननांसिगोन दा थ' फैफिननांबाय आङो जाय खोथाखौ बुंना थांदोंमोन बेनो जायमारबाय नायजिया आरोना मानसिखौ बारा बिदि थाबाय थाजाया बेफोरावथ' आरो बिदि भिडिअबो बानायबाय थानो हायाना नङा होमबा गाइस थांनाय लोगो लोगो जोङो बन दाननायखौसो लोगो मोनहैबाय नालाय थ' ओंखायनो फैफिनबाय आरोना थ' दाथ' जोङो मानसि गोथि न'आव थांना फैनाय जोंना बर'नि कालसारावथ' बेनो नङा होमबा सुवा जायो मानसि गोथि नायना फैबा नङा होमबा थ' बेनिखायनो जों दायो दुगैनांसिगोन न'आव हाबनो मोनला थ' हाखराव बारजुमहैनोसै दे गाइस रैथिमा दार्लिंआबो सुवा जाबोबाय आंना थ' बेखौबो सुहैनांसिगोन ओमफ्राय बेबो सासे बेबो सुवा जाफाबाय थ' बेखौबो थुखैनांगोन दा माबाजों मा होनो निरमा साबोनजोंथ' निरमाजों थ' डाइरेक्ट न'आव हाबालासिनो जोङो हाखराव फैबाय दुगैनोसै जोङो दायो बेयावनो ओमफ्राय दुगैखांनानैसो थांसै आरोना न'आव थ' बारनो रेडि जोंना नै गामसा सेबबायानो लोनथि सेबबाय थ' बारनोसै जोंथ' गामियाव थाबाथाय माने बांसिन गामसासो गानखायो दे गाइस जोङो लकेल बय गामिनि मानसि नङा होमबा इसिबां स्टाइलावबो थानो हाया लेभेलावबो थानो हाया साइजबो गैखाया ओंखायनो गामसा गाननानै थायो जों गामियाव बेफोरबायदि जोंना नै गामियाव एकदम हाखरफ्रा बिराद गिदिर गिदिर हाखर ना हख्लाय लायनोसै ने बारजुम लायनोसै बेयावनो दुगैखांनानैसो थांसै जों न'आव दा उनफ्राव मालाबा आं साननैसोनि गेजेरावनो देखायनो हानाय दे गाइस नोंथांमोननो न'खौ जोंहानिखौ फेमिलि ब्लग लाबोयोबासो नुगोन नोंथांमोना दे आं 50K आव टारगेट लादोंमोन खिन्थु 50K खौथ' आं आसा गैला मानो होनबा माला मा जागोन आंनि इउटुबा आं गेरान्टिखौनो होनो हाला ओंखायनो नोंथांमोननो थाबैनो देखायगोन आं आंनि फेमिलि ब्लगखौ फेमिलिखौ आरोना गाइस टेनसन लानाङा नोंथांमोना लागा चलो गाइस फुर ब्लगाबो बारनो हायो दिनै नुसिगोन नोंथांमोना दे आंनि बारनायखौ बिराद गोबाव जाबाय बारिया सिगां उन्दै बारनायमोन थ' दिनै होनोसै खनसे दे नायनोसै इसोर प्रभु गिलायलायदों माथो मुखायाबानो जाबायलै लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जों जायखौ नायनो थांदोंमोन जेबो नुदियानो मानसियानो लावबायसो नङा होमबा ओंखायनो बोरैबाबो मोनलायलांबाय थ' दुगैबायबो थ' बेनिफ्राय जोङो थांनानै न'आव दुगैखांनानै
ओंखाम जानानै दुब्लियाव उन्दुनोसै दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाइस दे गाज्रि मोननांला दिनै बेयावनो दोननोसै आङो दे थ' बाय गाइस बाय